हेलो गाइस नोंथांमोन गासिखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय जाबाय आरो नोंथांमोननि अननायजों आरो सापर्टजों लोगोसे दिनै 20K खौ मोननो हाबाय आरो जेब्लायबो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आसा थिबाय आरो नोंथांमोननि गेजेराव आं जोंथ' बुंदोंमोन जे 20K जानाय लोगो लोगो सायारि कम्पिटिशन लानानै फैगोन होननानै आं बेखौ फाइनाल दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय आरो नोंथांमोना जायफोरा सायारि लिरना हरदों बिनि गेजेराव माने सोरनाबाफोर बाय मिस्टेकलि जुदि थालांबायोबा बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय जों आरो गेजेर गेजेर बिदिनो कम्पिटिशन लाबाय थागोन नोंथांमोना बेयावबो पार्टिसिपेट खालामलांबाय थानो हागोन जोंथ' कम्पिटिशननि रुल आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव बुंनानै होनि जे 24 घन्टानि बिथोराव जायना कमेन्ट बक्सआव ट्रेन्डिंआव थागोन आरोना जायखौ बयबो मोजां मोनगोन बेनो माने देरहानाय जागोन आरो नोंथांमोना जायफोरा नायदों आरोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलां मानोना नोंथांमोननि गेजेरजोंनो फार्स्ट प्राइजखौ सायख'नाय जागोन आरो मोनसे जिमेलनिफ्राय कमेन्टआ मोनसेल' जानो हागोन बिनिफ्राय बारा जानो हाया आरो नोंथांमोना जायखौ मोजां मोनो बेखौ कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय आं बिनि गेजेरजोंनो माने फार्स्ट प्राइजखौ सायख'नाय जागोन थ' बिदिब्ला दिनैनि सायारि लिरना हरनायफोरखौ खोनासंसै आरो नोंथांमोननि गेजेराव गिबियावनो निमाहा बिग्रोनि जे माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय मानोना बे कम्पिटिशना नोंथांमोननि गेजेराव फार्स्ट टाइम खेलायनाय जादों बिनिखायनो बिनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोननि गेजेराव फार्स्टआवनो निमाहा बिग्रोनाय थाबाय फार्स्ट सायारिखौ लिरनानै हरदों बिथां बिना मुसाहारि डिस्ट्रिक्ट लखिमपुर भिलेज ब्रान्सपुर बिथाङा लिरनानै हरदों ओइ मोजां मोनबाना सासेखौनो मोन आरो गुबुनखौ मोजां मोनफ्लानानि फावथिना खालामनानै मोदै दा बोहैहो मानोना बे मोदैया नोंनावबो सानसे गगोन अब्लासो बुजिगोन नों सेकेन्ड सायारिखौ लिरनानै हरदों बिथां मिथिसार मुसाहारि बिथाङा लिरदों जाय मानसिया आंखौ लानानै थैनाय थांनायनि बाथ्रा बुङोमोन जाय मानसिया आंनि थाखाय मोदै हुगारोमोन दिनै बे मानसियानो आंखौ गोबां सोगाबलांबाय आरो गोथाङैनो गोथै महर होलांबाय थार्ड नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां दिप बर'आ डिस्ट्रिक्ट नलबारि बिथाङा लिरदों गोसो थोनोथ' गोसो जायो नाथाय बायग्लिखांनाय गोरबोआ आंखौ बादा होयो आरो बायग्लिफिनगोन सानना फर्थ नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां ललिता मुसाहारिया डिस्ट्रिक्ट लखिमपुर भिलेज ब्रान्सपुर बिथाङा लिरदों गावनि दुखुखौ ना गावसो बुजियो आरो गावनि सुखुखौबो गावसो मिन्थियो बिनिखायनो गुबुननो फोरमायना एबा बुंना जेबो लाब गैया फिफ्थ नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां रमेश्वर दैमारिया डिस्ट्रिक्ट बाक्सानिफ्राय बिथाङा लिरदों ओइ खोनासं नों बुजियोना मोजां मोननाया मा जिराद नों मिथिगौ ना मोजां मोननायनि गुबै मोन्दांथिखौ दिनै बे समाव नोंनि आंनि मोजां मोननाया बेसो जाना थाबाय मानोना नोंहा खुसि जालांबाय आरो आंहा दुखु थालांबाय सानदोंमोन आं नोंनि आखायाव हमना अरायबो लोगोसे थागोन नाथाय आं बेखौ सानाखैमोन जे नोंनि आखाइनि अनगा नोंनि बै गोसोखांथिखौ लानानै आं थांनानै थानांगोन गोसोआव लाखि नों थैनाय आरो थांनाया उन सिगांनिल' दिनै दा सान नों आंखौ आं नोंनि थाखाय दुखुआव दं आंनि जिउआ मोनसेल' जानो हागौ नाथाय आंनि थांनानै थानाय जाहोना मोनसेल' नङा सिक्स नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां धरनिधर बसुमतारिया डिस्ट्रिक्ट चिरांनिफ्राय बिथाङा लिरदों ओइ खोनासं गोरिबनि फिसा होननानै जोंखौ दा मुगै सानसे समाव नोंसोरबो जों गोरिबफोरनि आथिंखौनो हमफिननांगोन सेभेन नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां पुर्न नार्जारिया बिथाङा लिरदों थार गोसो गोरबो जिउजों मोजां मोनलायनायाव थार गोसो गोरबो जिउजों मोजां मोनलायनायाव अननायजों लोगोसे नांलायनाय बोराबलायनाय सुखु दुखु थाखायो बेफोरखौ जाय सहायनानै थानो हागोन बेसो थार गोसोजों मोजां मोनलायनो हागोन ओइट नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां हारिस बर'आ डिस्ट्रिक्ट बरपेटा भिलेज गामारिगुरि बिथाङा लिरदों ओइ सना बोरै बावनो हाखो नों आंनि अननायखौ नंखायसोमोन नामा सना आंनि अननाया नोंनोथ' बुंदोंमोन सना आंनि अनगा गुबुन लाया होनना दिनै नों आंखौ बावलांबाय जागोन सना नों बेजोंनो गोजोन खुसि थादो नाइन नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां शक्ति बर'आ डिस्ट्रिक्ट बाक्सा भिलेज सनाजुलि बिथाङा लिरदों अननाय होयोब्ला अननाय मोनगोन सानैजों थार गोसोजों मोजां मोनलायोब्ला थारैनो सानसे जाफुंगोन औ नोंगौ आं मिडिल क्लासनि मानसि औ नोंगौ आं मिडिल क्लासनि मानसि नाथाय नों बेखौ दा सान जे आंखौ मिडिल क्लासनि मानसि होननानै जे आंहा अननाय गैया जे आंहा गोसो गैया आंखौ मोजां मोननो रोङा होननानै माब्लाबाबो दा सान टेन नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां अनसुला नार्जारिया डिस्ट्रिक्ट क'क्राझार भिलेज काट्रिबारि बिथाङा लिरदों माब्लाबा बे बुहुमाव इसोरा मानसि हारिखौ अमर खालामनो सोरजिहराखै दान्दिसे समनि थाखाय पुतला बायदि बुहुमखौ समायना खालामनोसो मानसि हारिखौ बे बुहुमाव सोरजिहरदों बेयाव रावबो थैना थाया होनना बुंना लानो हाया मानसिया बुहुमनि दान्दिसे साया बादिसो 11 नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां सहादेब मुसाहारिया डिस्ट्रिक्ट बाक्सा भिलेज कमलाबारि बिथाङा लिरदों ओइ जिउ नों आं दसे SMS कल हराबानो फाग्ला बायदि मोनो होनना खोन्थासेयावबो नों आंनो हरालासिनो थायो ना नों गुबुन मोनबाय ना आंखौ बावलांबाय
12 नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां बिरखां ब्रह्म डिस्ट्रिक्ट चिरां। बिथाङा लिरदों ओइ मावजि नोंनोथ' बुंदोंमोन मोजां मोनलायनाया एसेबां गोरलै नङा होनना, नाथाय दा नोंनो आंखौ नेवसिलांबाय। दा आं मिथिबाय नोंनि गोसोआ एसेबां मुगैथाव। 13 नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां मोन्थाय बसुमतारिया। बिथाङा लिरदों ओइ खोनासं, नों जुदि आंखौ गारना थांनो गोसो मोनब्ला सिगाङाव रादाय होना गिदिर सिमां नुहोनो नाङामोन। मा आंनि अननाया अननाय नङामोन नामा? जानांगोन नोंबो सानसे अननायनि बिबायारि। 14 नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां निजय मुसाहारिया भिलेज मैथाबारि। बिथाङा लिरदों हानो हाया अखा जोमैनि अनगा, थानो हाया ना दैनि अनगा, आरो आंबो थानो हाया सोरबा रजिनि अनगा। 15 नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां दिरलिप बसुमतारिया डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङा लिरदों दानि जुगाव जाय थार अननाय होयो नाथाय बियो थार अननाय मोनफिना, ब्रेकआपसो खालामजायो। 16 नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां जेनु बसुमतारिया। बिथाङा लिरदों मा नों सानदों नामा आंखौ बावगारलांबाय होननानै? नों माब्लाबाबो दासान आंखौ बावगारलांखाबाय होननानै, नाथाय आं नोंखौ माब्लाबाबो बावलांनो हाया। 17 नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां एरकेल दैमारिया उदालगुरिनिफ्राय। बिथाङा लिरदों फोरमायनो सानो आं नोंनो गोसोनि खोथाखौ, नाथाय जोंनि लोगोनि सोमोन्दोखौ बायजानो गिनानै आंनि गोसोनि खोथाया गोसो सिङावनो थाबाय। नाथाय अरायसम आंनि नोंखौ मोजां मोननाया आंनि जिउआव मोनसे बाथि बायदि जोंनानै थागोन। 18 नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां बिरजय नार्जारिया बाक्सानिफ्राय। बिथाङा लिरदों ओइ खोनासंलाय नों, आं नोंजों जुलि जाखांनायनि उनाव थाखा फैसा गारि मथर होनो हागोन ना हाया आं बेखौ जेबो मिथिया, नाथाय आं नोंनो आंनि जिउ जोबजासिम अरायबो अननाय होलांबाय थागोन। 19 नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां उत्तम सिंह बसुमतारिया गहपुरनिफ्राय। बिथाङा लिरदों अके आइ एम फाइन, अलवेज मिनि खुसि थानो नाजागोन आं नोंनि अनगायै, बाट बावगार हायै एब्रा गोसोआ आंनि नोंखौल' गोसोखांफ्लेबाय थागोन। 20 नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां सिमांसा बसुमतारिया डिस्ट्रिक्ट नलबारि भिलेज महिना। बिथाङा लिरदों ओइ खोनासं, नों आंखौ गाज्रि खामानि मावनायाव बादा होनो हानायसो मोन्थाय दंमोन, नाथाय आंनि जिउनिफ्राय गोजान जाना आंखौ दुखु होलांनायनि मोन्थाय गैयामोन। 21 नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां कृतिका मुसाहारिया। बिथाङा लिरदों ओइ सना, नों आंखौ मानो थगायलांखो? नों आंखौ मोजां मोनामोनब्ला मानोथो मोजां मोनामोन हो सना? नों मानो न'खरनि मानसिनो रादाय होना मानोथो थगायलांखो? नों आंखौ सना, आं नोंखौ बिदि सानाखैमोन सना, एसेबां फोथायदोंमोन आं नोंखौ सना, नाथाय नों आंखौ फोथायखेबस' खालामलांबाय सना। आं नोंखौ दाबो हास्थायो सना, फैफिनदो सना आंनि जिउआव। 22 नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां ब्रकेन हार्ट। इन्स्टाग्रामनि नामा ब्रकेन हार्ट आरोना, बिथाङा गावनि नामखौ लिरनानै हराखै, बिनिखायनो आं इन्स्टाग्रामनि नामखौनो बुंनानै होबाय। बिथाङा लिरनानै हरदों जिउ, बेनो आंनि जिउआव फार्स्ट टाइम आंनि मेगननिफ्राय मोदै गनाय सना। आं रावनिबो थाखाय मोदै गफेराखैमोन सना, नाथाय दिनै गहोबाय नों आंखौ सना। नोंनि गोसोखौ एफाग्राब बिदि जागोन आं सिमाङावबो सानाखैमोन जिउ, नाथाय मा खालामनो आंनि जिउआव जानो हागौ बिदिनो लिरनायमोन सना। 23 नाम्बार सायारिखौ लिरनानै हरदों बिथां असा दैमारिया। बिथाङा लिरदों ओइ सना, नों आंखौ मानो नागारना गालांखो? आंहा नोंनि अनगा रावबोआनो गैयामोन। जे दिननिफ्राय नों आंखौ गारनानै थांबाय बे समनिफ्रायनो आंहा जानाय आरो लोंनाय जेबो गोसोआनो गैला जालांबाय आंहा सना। नोंथांमोना बे सायारि कम्पिटिसननि गेजेरजों जायनिखौ साबसिन मोनदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो थाखाय दाबाव, आरो नोंथांमोना बाय मिस्टेकलि सोरनाफोर थालांबायदोंबा बिनि थाखाय आरो खेबसेबाव निमाहा बिनाय थाबाय। आरो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहर, मानोना नोंथांमोननि गेजेरजोंनो बे फार्स्ट प्राइजखौ सायख'नाय जागोन। नोंथांमोना भिडिअखौ लास्टसिम नायजोबनायनि थाखाय गोजोन्थों।